आसामाव गासै 0 कोटी नोगोद रांनि मर्फिन ड्राग्स हमनो मोननाय जादों। आसामनि कामरुप जिल्ला बायहाथा सारियालियाव गासै 0 कोटी नोगोद रांनि मर्फिन ड्राग्स हमनो मोननाय जादों। लोगोसे बेयावनो लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जादों आरो गंसे गारि। कामरुप पुलिसनि मोनसे हानजा लोगोआव एनसिबिनि हानजा जथायै कामरुप जिल्लानि बायहाथा सारियालियाव गासै 0.77 केजि मर्फिन ड्राग्स हमनो मोननाय जादों, जायनि बेसेना गासै 0 कोटी नोगोद रां। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ डिमापुरनिफ्राय गुवाहाटीनि फल्टन बाजारसिम गंसे AS01 FA 4617 अनजिमानि गारियाव लांगासिनो दंमोन। दा पुलिसआ दायनिगिरिखौ हमनानै आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। आसामाव गासै 0 कोटी नोगोद रांनि मर्फिन ड्राग्स हमनो मोननाय जादों। आसामनि कामरुप जिल्ला बायहाथा सारियालियाव गासै 0 कोटी नोगोद रांनि मर्फिन ड्राग्स हमनो मोननाय जादों। लोगोसे बेयावनो लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौबो हमफानो मोननाय जादों आरो गंसे गारि। कामरुप पुलिसनि मोनसे हानजा लोगोआव एनसिबिनि हानजा जथायै कामरुप जिल्लानि बायहाथा सारियालियाव गासै 0.77 केजि मर्फिन ड्राग्स हमनो मोननाय जादों, जायनि बेसेना गासै 0 कोटी नोगोद रां। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ डिमापुरनिफ्राय गुवाहाटीनि फल्टन बाजारसिम गंसे AS01 FA 4617 अनजिमानि गारियाव लांगासिनो दंमोन। दा पुलिसआ दायनिगिरिखौ हमनानै आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।